मोनखाङो दुखु जेब्ला बुङो बे रायलायनो गोसो गैया आंनाबो बोहैयो मोदै बुङो जेब्ला बे थारैनो आंजो थाया गोसोआ मोनखाङो गाज्रि मानसिफ्रा बुङो जेब्ला मानो मुबन खामा नोङो दुखु मोननानैबो जेबो मोना नामा बुंनो सानो नाथाय बुंनो हाया फरायनाय लोगोसे स्कुल बे खामोमोन बां लोगोसे थायोमोन जों लोगोसे मावोमोन सब खामोमोन बेखो आं आरो बे आंखो पसन बोरै दा खामगोन आं ट्रास्ट कि रायलायनो गोसो गैया बेहा मादि जाहोन बोरै दा खामगोन आं ट्रास्ट आंखो गोसो थोनानैबो बे लायो गोदान दा गारनानै बुङो बे आंखौ थाया मानो नोङो आंजों गोसो थोला नामा आंखौ गार बेफोर खोथाया सब जालि बेबो मिन्थिखागौ सानसे नङा सानसे लाबोगोन सुख जायनि थाखाय बेबो मोनहैगोन दुख बेखायनो बुङो बे प्लिज ना थगाय जाला आंबो रियेल ब्रा गैया नोंनाव रियेल फिल हा बहा नोंनि सिंनि आर्टिस्ट इउटुबाव हगारनाय सल' बहा बेसेमोनथार गासै फाल्तु नङा मानो नों बेफोरखौ मानिथारा बै सिख्लायाथ' नोंखौ गोसो थोआ ब्रेकआप जानाय उनाव जेननो नाङा टेनसन दाला नोङो आं गारा ओरैनो गोसोखौ सिफायनाङा नोङो जालि जालि बादि समनि थाखाय बावगारदो बेखौ नों मिउजिकआव ध्यान हो रांखौसो गोसो थो फाराग दङ बेयाव गोबां आरो बै फिलिंसा फेक लाबो नों गोसोआव डिफारेन्ट थट्स सानफ्रोमबो फिल खाम नोंनाव दं गड ब्लेस बेखायनो दा खालाम नों लेट थाब थाब खालाम सब सेट समाथ' खालामा वेट ओरैनो दागि गासै दं सेफ दा जासै नों गासैनि सिगाङाव ब्रेब नों नायसनदो गावखौनो दुगियाखै सिगां बुंनायावबो खोनायासै रागा दा फोजों नों सिरियै था गासै बाथ्रायावनो जित नों फाग्ला नामा औ मिन्थिगौ बिदि नों बुंखागोन आंनि मेगनाव दुखु नों नुखादों लासैसो बुजिनाय इन्टेनसन खामथ'ला नोंखौ आं मेनसन मोनथिबाय आङो अब्लासो गोबां जाबाय गियान दाहो लाइफआ आंनि ध्यान दाहो नाय मोनबायना गाज्रि आंबोथ' मोनोमोन मानोना अनोमोन थार दा रायलाया थेब्लायबो बावजाया बेफोर खोथार बोरै नों हमोमोन आंनि आखाइ दा रायलायबायथ' जायो आंनिसो दाय देखौ सिथा गावनो आं जालांगोन साइड गोसोखौ हमथाना खालामगोन टाइट खोथाखौ दिहुना लिरबाय आं खालामला हाइड